खुलुमबाय दिनै आं बे सावगारिखौ लाबोनायनि गुबै थांखिया मा बेखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय फैनाय लांनि मानोना सा सानजा भारतनि सिङाव थानाय जेरै जोङो दा नुनो मोनगासिनो टिभिनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों आरो गोबांथार पेपारनि गेजेरजों जों गोबांथार जोंनि सा सानजा हादरनि जेरै समायना मणिपुर रायजोआव गिथाव बाथाव गावजों गाव दानथारनाय सिथारनाय जिनाहारि बुथारनाय गोथार गिर्जानफोरखौ सावनाय बेफोरनि सोमोन्दै जोङो जेरै नुनो मोनगासिनो दं बेनि सोमोन्दै आंबो दिनै बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि गेजेरजों आं नोंथांमोननिसिम लाबोनाय जादों नोंथांमोनाबो बेखौ नायनो हागोन दिनै आं बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रियाव बे सावगारिखौ लाबोनायनि गुबै थांखिया बेनोदि मानोना हादराव सान्थि आरो गोजोननायखौ लाबोनो लुबैदोंब्ला नांगौ साफ्रोमनि बिबिनाय इसोरनो आरज गाबनाय बेनिखायनो दिनै साफ्रोम आइ आफारि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोनखौ आङो गोरबो बिखुनजों खावलायहरो नोंथांमोना जोंनि बे सा सानजा हादरनि सिङाव थानाय मणिपुर रायजोनि थाखाय गाव गावनि इसोरनाव आरज बिनानै होगोन मानोना बिनाया जोंनि मोनसे गेदेर हाथियार आरो बे बिनायनि बोलोजोंनो जोंनि बे हादराव सान्थियारि गोजोननाय फैगोन मानोना बे हादराव जों नुनो मोनदों हारिजों हारि मैथाइ आरो नागा आरो कुकिनि गेजेराव गिथाव बाथाव दावहा जानायखौ नुनो मोनदों गिर्जा न' सावनाय जिनाहारि खालामनाय बुथारनाय इनाय गाज्रि खामानि मावनायफ्रा जाहाथे जोबस्रांनाय बायदि अननाय आरो सान्थि आरो गोजोननाय फैनाय बायदि बे थांखिखौ लानानै बेनो थाखाय आं बे सावगारिखौ लाबोनाय जादों मोनसे सोंलु सा सानजा एबा जोंनि नर्थ इस्ट आसामाव एबा बे मणिपुराव सान्थियारि गोजोननाया माब्ला फैफिनगोन बे सोंलुआ जोंनि भारत हादरनि अनगायैबो गासै बुहुमनाङैनो रिंखांदों भारत हादरनि सिङाव थानाय सा सानजा एबा नर्थ इस्टखौ सा स्नि बिब' बिनानावनि समायना रायजो होननानैबो मिथिगौ बे मणिपुर रायजोआ बार्मा एबा म्यानमार बर्डारनिफ्राय जेरै 866 किल'मिटार गोजान होननानै जों मिथिगौ बे दावरावआ मैथाइ आरो नागा कुकिफोरनि गेजेराव जाबाय थादों जेरै मैथाइफ्रा गासै बांसिनानो हिन्दु आरो मेजरिटि आरो बिसोरनि गेजेराव 9%आ माखासे मुस्लिमफोर दं नागा आरो कुकिफोरनि गेजेराव ख्रिस्टानफोर मैथाइफ्रा बांसिन लेखा गोरों आरो बेफार फालांगि आरो राजनितिनि दैदेनगिरिफोरमोन कुकिफ्रा नर्थ इस्ट आरो म्यानमाराव बांसिन गोसार 100 बोसोरनि सिगां मैथाइ राजाया नागा आरो कुकिफोरखौ म्यानमारनिफ्राय बिसोरखौ हाबा मावनो थाखाय लाबोदोंमोन आरो बिसोरखौ दखल खालामनो जायगा होदोंमोन आरो जोङो बाइबेलनिखौ बिजिरना नायोब्ला बे दानि जाफ्लेबाय थानाय मणिपुर रायजोनिजों गोरोबनायखौ जों नुनो मोनदों जेरै गोथार बाइबेलनि ओंखारलांनाय 1 बालामनि 7 सिरिनिफ्राय लानानै 8 सिरियाव जों फरायब्ला मोनो आरो इजराइलफोरनि जोलैया सानथ्र'हायै एरबाय आरो बोलोगोराथार जानानै गासै मिस्र देशआवनो बुंफबजोब्बाय भारत राजाया गावनि रायफोरखौ लेंहरनानै बुंबाय नाय इजराइलफ्रा बांद्रायनानै जोंनिख्रुइ बोलोगोरासिन जाबाय बेनिखायनो फै जों बिसोरनि सायाव जों गुबुन खायदाफोर खालामदिनि उनाव भारत राजाया इजराइलफोरनि सायाव गावनि गोसो बायदि इनाय अनागारि बिसोरखौ गलाम बैहोबाय हायै हायै खामानिफोरखौ सुनैजों आरो इथा बानायहोबाय जायफ्रा गावसोरनि बेरेखा मावो बिसोरनि सायाव गोबां साजा होबाय आरो बेबायदिनो इजराइलफ्रा भारत राजानि सान्थ्रिफोरनि गोबांथार इनाय अनागारि मावनायाव गोबां दुखु मोननांबाय बेनिखायनो बिसोरबो बे भारत राजानि सिङाव बिसोरो दुखु मोननानै बिग्रायखांबाय नंगौ बाइबेलाव फोरमायनाय बाथ्राफ्रा गासैबो जोङो नुबोगासिनो दं फारि फारि जाबोगासिनो दं बे दावहा नांनायफ्रा बे हांगामाफ्रा बे जोंब्लावनाय अरा बबेनिफ्राय अब्ला जोङो बाइबेलनि गेजेरजों जों एसे बिजिरनि आरो नायनि फै गोथार बाइबेलनि जाकबनि 4 बालाक 1 निफ्राय लानानै जों फरायनि दावहा नांनायफ्रा बबेनिफ्राय आरो नोंसोरनि गेजेराव नांलायनायफ्रा बबेनिफ्राय नोंसोरनि मोदोमफोराव हमलायनाय रंजानायनि लुबैनायफोरनिफ्राय नङा खोमा
नोंसोरो लुबैयो आरो नोंसोरो गैया नोंसोरो सिथारो आरो मेगन सायो आरो नोंसोरो मोननो हाया नोंसोरो नांलायो आरो दावहा नाङो आरो नोंसोरो इसोरनाव बियोखाय नोंसोरा गैया अब्ला दिनै जों बे गोथार बाइबेलनि जाकबनिफ्राय जों फरायना मोनदों दावहा नांनायफ्रा गावनि अधिकारफोरखौ मोननो थाखाय मोदोमनि लुबैनायफोरनिफ्राय गोबांथार गावनि रांखावरि एबा बबेबा हादरखौ गावनि सिङाव दोननो थाखाय आरो बेफोर गाज्रि बाथ्राफ्रा जों गोथार बाइबेलनिफ्राय मिथिनो मोनबाय जानो हागौ बे मणिपुर हादरावबो जेरै हारिजों हारि गावनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनि गेजेराव बे गिथाव बाथाव जोंब्लावनाय अरा अन्दागाफोर मानोना गोथार बोसोना जोंनो फोरमायदों मानोना नोंसोर इसोरनाव बिया इसोरनो आरज खालामा अरायसम जोङो मोननो लुबैयो आरो बे मोननो लुबैनायाव मोनैयाव अब्ला बिनि बेरेखा जायो आरो बे दावहाया बेनिफ्राय जोनोम जायो बेनिखायनो जोंखौ दिनै बे बोसोना जोंखौ इसोरनाव आरज खालामफिनदों बिनायनि गेजेरजों जों अब्लासो बे मोजां फिथाइफ्रा जोंनियाव फैगोन बेनिखायनो जोङो बिनांगोन बेनिखायनो अनजाग्रा गासै सुबुं हारिफोर नोंसोरो इसोरनाव बि आरो बे हादराबो सान्थि आरो गोजोन फैथों हादराव गोबांथार जायगा जायगा दानलाय सोलाय जानाय हारिजों हारि बेफोर गासैबो आरोबाव जों बाइबेलाव फरायनानै फैनायबावनि जों गाहाम बाथ्रायाव गोथार माथाइनि 24 बालाबनि 6 सिरिनिफ्राय लानानै जोङो नायनि जोंनि बे गोथार बोसोना मा फोरमायदों आं एसे फरायनि नोंसोरो दावहा नांनायफोर आरो दावहा नांनायफोरनि आराव जानायफोरखौ खोनागोन आन्थाय नोंसोरो दा गिख्रं मानोना बेफोर जाथारनांगौ आन्थाय जोबनायनि समा अब्लाबो जाथ'वाखै फोलेरनि जेंना आरो रायजोनि जेंना सिखांगोन आरो जायगा जायगा आंखालफोर आरो बांग्रि मावनायफोर जागोन आन्थाय बेफोर मानिया आइखां बायखांफोरनि जाजेननायल' अब्ला जिसु ख्रीष्टआ बेफोर गासै जागोनफोरखौ 2023 बोसोरनि सिगांनो बे गासै बाथ्राफोरखौ बियो मिथिहोखादोंमोन आरो दिनै बे गासैबो जाबोगासिनो दं मानोना जेरै नोंसोरो दावहा नांनायफोर आरो दावहा नांनायफोरनि आराव जानायफोरखौ खोनागोन जेरै जोङो बे आसाम हादोरनि सुबुंफ्रा जोङो बे जायगायाव थाङाखैब्लाबो नाथाय नुनो मोनबाय खोनानो मोनबाय आरो गोबां हादोरमानियाव जेरै हादरजों हादर दावहा सिलाय खामान मानसि बुथारनाय सिथारनाय गावथारनाय बे गासैबो फोरबो जिसु ख्रीष्टआ 2023 बोसोरनि सिगां बेफोरखौ मिथिहोखादोंमोन अनदायगाफोर अब्लाबो जों सिरि मोनाखै अब्लाबो जों दिनै फोरबोनियाव नांथाबाखै बेनिखायनो दिनै बे जोंनि नुसुंसेनि सा सानजा रायजोनि मणिपुरनि थाखाय जों फैदो अनदायगाबो जों इसोरनाव आरज खालामनि जों फोरबोनाव आरज खालामनि आरो बे आरजनि गेजेरजों बे हादराव गोजोननाया फैयोब्ला जोंनि जिउआवबो गोजोननाय मोनगोन आरो हादर नाङै बुहुमाव दाब दाब जायगायाव जेरै गावथारनाय बुथारनाय सिथारनाय इनाय फावाव बे बुहुमाव गोजावलांबाय बेनिखायनो बे पापनि लैथोनिफ्राय गोजावनाय सुबुंफोरनि थाखाय गावनि हारिनि हादरनि खाथिनि बुहुमनि बयनिबो थाखाय जों बिदिनि आरज गाबदिनि अब्ला इसोरा जोंनि बिनायखौ खोनासंनानै हादराव सान्थि फैगोन आरो बे बिनायनि बोलोजों अनदायगाफोर बे गोजोन रायजोखौ जों मोननो हागोन दिनै आङो बे मणिपुर हादरनि दावरावनि गेजेरजों बिनाय थाखाय गासै आइ आफा आरो बिदा फंबाय बिबोनांसिम गुरै खावलायहरबाय नोंथांमोना अरायसम आफा इसोरनाव आरज खालामगोन बेनि गेदेर बाथ्रा लानानै आंनि बे दिनैनि बे खावलायनायखौ बाहायनो फोजोबबाय गोजोन्थों
stop and reason once more. Though the world seems to ignore. Monipur, I cry for you, for the blood of your sons and daughters, and the children cry in despair and sorrow. Why should we kill them tomorrow? Love that conquers all. Peace and harmony I pray for thee. Mercy of a sacrifice rain down through the land. Oh, Monipur, a corner of India, in your sorrow and pain I stand with you. Oh, Monipur, rise up once again. Oh, Monipur, may you heal soon. Oh, Monipur, a corner of India, in your sorrow and pain I stand with you. Oh, Monipur, rise up once again. Oh, Monipur, may you heal soon. Oh, Monipur, may you heal soon. Monipur, I cry for you as the fire burn you down. Oh, the pain you're in, oh, so real. Wish I could come and heal. Monipur, I cry for you, the heavy load you carry. Rest a while, stop and reason once more. Though the world seems to ignore. Monipur, I cry for you, for the blood of your sons and daughters, and the children cry in despair and sorrow.